लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल सुजित क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ'नो जाबाय जों दाखालि बावैसो बयबो एबा आथिखालावबो सोलिनानै दं जानाखि आधार कार्डजों भटार कार्ड जानाखि लिंक खालामनाय, बे लिंक खालामनायाव दाखालि बावै सोरबा खालामग्राफोरा बिथांमोनहा स्टेटास नायनायाव हयथ' स्टेटासखौ नुनो मोननाय जायाखैमोन। रेकर्ड नट फाउन्ड बेबायदि गोबांनियानो देखायदों आरो गोबाङानो बेखौ हयथ' सानदोंमोन खालामनाया जायासै नामा एबा माबा मोनसे प्रब्लेम जाबाय नामा बेबायदि गोबाङानो सानदोंमोन। नाथायबा बियो जेबो जायाखै। आथिखालाव हयथ' बै समाव खालामनाय समाव बयबो खालामनायखाय हयथ' सिस्टेमा एसे डिस्टार्ब जादोंमोन जानो हागौ। नाथायबा आथिखालाव बे जानाखि रेफारेन्स आइडि, बे रेफारेन्स आइडिजों नोंथाङा स्टेटास नायनो हानाय जाबाय एबा गासिबो स्टेटासखौ नोंथांमोना नुजोबनो हासिगोन बेखौ। मानोना दाखालि बिथांमोनहा जाय स्टेटास नायनानै बिथांमोना नुनो मोनाखैमोन, बिथांमोना हयथ'बा बेखौ जायाखै सानदोंमोन। बेनि थाखायनो आं बेखौ लाबोफिननाय जादों। माने गोदान आपडेट जाबाय नालाय सिस्टेमा, बेनि थाखायनो लाबोनाय जाबाय। स' नोंथांमोना नायलांदो माबोरै जोङो स्टेटासखौ नायनो हायो। जों नायनि गिबियावनो जों स्टेटास नायनो थाखाय जोङो मोनसे क्रोम ब्राउजारखौ खुलिबाय। क्रोम ब्राउजारखौ खुलिखांनायनि उनाव आङो टाइप खालामनांगोन एबा सार्च खालामनांगोन nvsp.in बेबायदि टाइप खालामबाय। टाइप खालामखांनानै आङो बेखौ सार्च खालामबाय। मबाइलावनो खालामनाय जादों आङो बेखौ। नोंथांमोनहाबो मबाइलावनो खालामनानै लानो हागोन बयबो एबा नायनो हागोन। सार्च खालामखांनायनि उनाव nvsp.in बिदि टाइप खालामनानै सार्च खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। बेबायदि इन्टारफेस ओंखारखांनायनि उनाव माखासे अप्सनफोर दं, बेफोरखौ जोङो नायनांगौ गोनांथि गैया। खालि लास्टआव थांनानै जोङो मोनसे ट्रेक एप्लिकेसन स्टेटास दङ, जों बयबो नुबाय। नैबेयाव माने ट्रेक एप्लिकेसन स्टेटास नैबेखौ नुबाय जोङो। बेयाव सेरदो एबा क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामखांनानै जोङो नैबेबायदि अपसन ओंखारबावगोन। बेखौ जोङो फिलआप खालामनांगौ। माने जोङो जेब्लानाखि एप्लाइ खालामदोंमोन एबा जोङो लिंक खालामदोंमोन, लिंक खालामनायाव जोङो मोनसे रेफारेन्स आइडि मोनखादोंमोन। बे मबाइलावबो फैखादों बियो। बे रेफारेन्स आइडिखौ नोंथांमोनहा नैबेयाव सेरनांगोन। गिबियाव जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोनांगोन। स्टेटखौ आं सेलेक्ट खालामबाय, आसाम नालाय। बेनि उनाव आङो मबाइलाव जानाखि फैदोंमोन, जेब्ला जोङो लिंक खालामदोंमोन अब्ला जोंनियाव फाइनाल साबमिट जानाय समाव मोनसे रेफारेन्स आइडि फैदोंमोन। बे रेफारेन्स आइडिखौ आं बेयाव होनांगोन। रेफारेन्स आइडिखौ आङो होबाय। रेफारेन्स आइडिया रेफारेन्स आइडिखौ आङो टाइप खालामबाय। ओमफ्राय ट्रेक स्टेटासाव सेरबाय। जों नुनो हादों आंनि जानाखि फिलआप खालामनायमोन, बे फिलआप खालामनाया बेयाव ओंखारबाय एबा आंनि स्टेटासा ओंखारबाय। मा स्टेटासाव दङ अलरेडि बेयाव साबमिटेड जाखाबाय, नाथाय एक्सेप्टेड रिजेक्टेड जादों बेबायदि दासिमबो दिन्थिथ'नाय जायाखै। स' नोंथांमोनहा बेबायदि गावबागाव स्टेटासखौ नायनो हागोन। स' आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा गोदान चेनेलाव गोदानब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। मानोना बेबायदि टेकनिकेल एबा इनफर्मेटिभ माखासे भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थानाय जागोन। गतिके नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।